तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो मा भिडिअ आरो मोनसे हादों बांसिनानो फेसबुकखौहाय नुनानै आरो जायफोरा बे भिडिअखौ नुवाखै गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नुदोंबाबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना तो इन्टारेस्टिं मोनगोन नोंथांमोना आरो बांसिनानो फेसबुकखौ नुदों नालाय तो जिखियानो जाया मानोथो आंबो बे भिडिअखौ फेसबुकआवहाय मोनदों नोंथांमोना बे भिडिअखौ दिन्थिग्रोना लानानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। ब्रेकिं निउस आं दिनै फानहैनो थांनो नागिरदों गय। तौबा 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 थारा मूड खराब कर दिया। ब्रेकिं निउस नोंथांमोना आंजों थगायजाबाय दिनै एप्रिल फुल। कोई बात नहीं तो लोगोफोर बिनोमोन आरोना भिडिअआ तो नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय आरो जायफ्रा फेसबुकआवहाय नुदों मोनथिखादों माने बे भिडिअखौहाय आरो बांसिनानो नुवाखैमोन नालाय बे आंनि इउटुबजों नुबाय आरोना तो बिनिखायनो बुंदों जायफ्रा इउटुब चेनेलाव आंनि गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थांगोन नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो जास्ट ओरैनो नर्मेल गुसुं जाबाय तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना तो दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय।